Hello guys, welcome back to my channel and my new video guys. Mane dinihai लोगोनि हाबा जाहैनो नागिरदों आरो ओमफ्राय आब'जों आंजों थांगोन लोगो गैया नालाय आब'खौ लिंबाय आङो ओमफ्राय मैयानो हाबा जादों आरो दिनैहाय जानो लोंनायसो ओमफ्राय थांसै गाइस ओरैनो थांना फैसै आरो लेंहरबाय थादों मोनसिबाय ओमफ्राय दायो थांसै स' नायलांबाय थादों नोंसोरबो स' नै आब' ओंखारबाय आरो आंबो ओंखारबाय ओमफ्राय गिफ्ट लायग्रोनांगौसो आरो ओमफ्राय गिफ्टबो ओरैजाय जेरावबो मोनलाङा नालाय ओमफ्राय लायसै ओमफ्राय जोंनि आब' सासे उनाव हाबलांगोन बिसिनि खाथियावनो ओंखारो बिसिनि खाथियावनो हाबा जाबैखाबाय ओमफ्राय दायो थांसै बिसिनाव हाबहैगोन ओमफ्राय हाबायाव थांसै नायदो गाइस दिनैनि भिडिअखौ नायलांबाय थादो आरोखि ना गारियानो सनाया बाय बाय सना गस्ला लाखाबाय आंबो नै गस्ला जाबाय दा गानबोनो आरो लामा बानायदों नै जोंनिथिं लामा गोदान गभर्नमेन्ट लामा जाथारदों आरो जोंथिं guys जोङो माने हो गिफ्ट लायनो दाउ बिसमुरियावहाय थांनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय जोंनि बै गामि खाथियावनो दखान होग्रानि न'आ बेनो ओमफ्राय जों दायो फैदोंमोन गैया हनै फैफिनो नामाथाय मिथिलाङा ओमफ्राय दायो दसे नेनोसै नोंगौलै नोंगौ बेनो स' गिफ्टखौ बेयावनो लांगोन लिंबोबावबायसो फैखाबानो जायोमोन जोङो फैखाबानो जायोमोन होनदा दखानानि गन्दा जाजोबलायबाय गन्दा माबाबायदि लकडाउन हास्लाबला नालाय लकडाउनाव बिदि दरखं फिसा साल खुलिलायामोन नायगोसै लाबोबाय नै जायखिजाया लागासिनो थांसै सिदा हाबायाव आब'मोननाव नै गाइस जोंनिफ्रा सरस्वतीनि बेबि खामानि मावनांगौ खामानि थैखागोन आंनिफ्रा जाथो दायो आब'मोननाव सफैबाय ओमफ्राय आब'आ हाबायावसो दंहैयो आरो हा ओमफ्राय जोङो ओरैबायदि बेरायगासिनो बिसिनाव रावबो गैथारा ओमफ्राय सैमा फिसा दंमोनलै गाइस र' आं बेखौ बेयाव दोनदों सैमा फिसाखौ खिथागोन आं दा जा मोजांखा खावनानै लानानै थांनांगौ बे समाव सम डेन्जार सालुखा आरे खुसिरदों फिसा आया डेन्जार खालै मेथाइ होनां कच्ची दाखायाव जालाबायगोन बे माबा दोनबाय जेखे बावनो सैमा मावजिया होनबाथाय आं फिसा बाला आंबो रागा जोंनो दा मोजांसो मोनो नै आंबो बायो सामोन लोंबावोसो बायो जाबाय ओमफ्राय बिसोरसो जोंनि अमृत लोंदों अच्छा आयौ हांसै हाबायाव बारस'लांसिगोन नानि खारथारदों मुथुआ बिमा फिसाबा फिसाजोआ मुथु साननाबो आयु मोनफैबाय नै खोमसि नुलाजोब्बाय नै खोनाजोब्बायसो बेना
माबाखौ खालामनांगौराखै बबे माखौ माबाखौ खालामनांगौराखै भिडिअखौनो खालामाखैमोन गाइस दायो मा होनोमोनलाय हिन्जाव गोदाननो गिफ्ट होनाय आरो भिडिअ खालामालासिनो आंखौ रायलायबाय थाबाय नुदों केमेरा बारा मोजां नङा दालाय गावखौ भिडिअ खालाम नोगोद गाज्रिखौ लाबोफादों भिडिअ खालामखाबाय नुनानै गावखौ माबादोंमोन आङो नै जानला मोनलासो आरो ओमफ्राय दाना ओरैनो खेब्बाय नायालासिनो आं खेब्बाय गावहा भिडिअ खालामखानाय नालाय गाव हारसिं रायलायगोरखानाय आं हारसिं रायलायगोन माने आङो नोंखौ खालामनो थिनदोंब्रा ल' खालामदो होननानै जोदसो जायो गाइस बिदिनो जायो बहुद बार जाबाय आं बिदि नोंगौ मेरला जाबाय आं गाबनाया उफाय गैया हिन्जाव गोदान हौवा गोदान बिदि मोसादोंनो मालाय हिन्जाव गोदान फिसाया लामाया बे मादैया आंनि भिडिअ नायनो आरो गाइस औ मादै बे मादैया आंनि भिडिअ नायो आरो थेंक इउ मादै आलासिफोर Pinjar mosaina. Kumai mosan lingding आङो मोसायानो गुमैया गाना मोजांथार गुमै मोसाहैदो दे मोसाया मोसानोलाय मोसाया मोसाहैदो मोसायाब्रा jaby benangni ane akaya kau demawai dito hakanai Đây đây Này gausir गामियाव फैनायखाय जोंखौ होखारहरगुलायो जोंखौ होखारगुलायो एबार लावथिया सिथमना थासिगोन जोङो गावसोरखौ आं नोंसिनि आजाखौ नुथायासै आं नोंसिनिखौ औ आब'आ ओंखाम जादों होनदोंमोन मा नुलाय हाबानिफ्राय खाथि खानालाय बिसिनाव फैबाय ओइ
मा होनोमोनलाय जों हाबफैयालासिनो फैदों होनबा रागा जोंलायसिगोनब्रा बिसोरो हाबफैलाया होननानै आङो लाबो लाबो खारदों औ मा होनोमोनलाय दायोहाय लाफा खाखांबाय ओमफ्राय दायो लाव लायनो नागिरदों आरो लाव मानो बेयावलाय मानो मा औवा हेबफैलाबायखो बेयाव एफा गोजानाव नोगोर गोजान नै आयौ देन्जार गोरलै थायनो दंबावोसो नै गोरलै सार ना गैथायलाबो ओमफ्राय गैथायलाबो दै थायस्लाबनो हायाबा फोरनो हरो जानो आंगायबाथाय आमाइमोनहा गैला सानबायलायसिगोन बे बिजौ खादों नै इसोर नै मा होनोमोनलाय औ मा होनो आं मा होननो नागिरदों आजा जोंनाव थांफैसै रो खुगाया रो मोजाया नोङो आयौ थैसों बाजैया थाखुमाफैदोंमोन आरो जेब्रा न'आव थानाय समावलाय दा थाइसे दायो ओमफ्राय बेहा नाय दं फैगोनलांबाय दे साबसक्राइब लोंनानै आंखौ बिर होबोजोब्बाय एकदम So guys, दिनै भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच जों नायगौलायदों नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिनगोन ओमफ्राय गाइस मा होनोमोनलाय र' दिनैहाय आंनि साबसक्राइबार ना मा होननांगौ बिदि लोगो मोनदों आरो बहुत मिनिनो मानो मोनलाय माने सरि माने गाइस मा होनो आरोलाय मोजां मोनदों आरो मोजां मोनदों आरो बहुत ओमफ्राय स' होनलाबोलायसै आयौ मा होनलाबोलायसै स' मा होनो आरोलाय जेबो बुंला आरोखि ना जायखिजाया बहुत मोजां मोनदों बिदि लोगो मोनबा बहुत मोजां मोनखायो जायफोरा साबसक्राइबार सरि जायफोरा माने गाइस जायफोराहाय इउटुबाव भिडिअ हगारोबा इउटुबार बेफोरो बेबायदि फिलखौ खालामनो हागोन आरो स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन गाइस स' नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन गाइस बाय बाय